खुलुमबाय जों बयबो मिथिगौ जे 2027 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन आरो गुबैयै जों मिथिनाय बायदिब्ला मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि जेंना जेथोखौ अर्थात एनडिबिनि ए टु जेड जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजोंसो बे बिटिआर पिस एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय बिटिआर पिस एग्रीमेंट खालामखांनायनि उनावहायबो एनडिएफबि फाउन्डार गायसनगिरि जेराव बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रीमेंटनि सासे सागानगिरिबाव जाय पिस एग्रीमेंटखौ एनडिएफबिनि जेंना जेथोखौ सुस्रांनायनि थांखिजों खालामनाय जादोंमोन, बे पिस एग्रीमेंटनि उनावहायबो गोबां मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोरा दायफोरा सुस्रांजादिया। आनखि एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानाव गेदेर मानगोनां रन्जन दैमारि साराबो दिनैसिमबो जोबथेसालियाव थानो गोनां जानानै फैदों। बियो मानि थाखाय आरो बर'नि सोर लिडार्स दैदेनगिरिफोरनि थाखाय? बेनि गोरोन्थिया सोरनि आरो बेनि आन्दोआव माबायदि डार्टी पलिटिकल प्लेन पलिसिफोर थानो हागौ? जेराव थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रीमेंटनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव इन्ट्रि मारियो आरो बिटिआर पिस एग्रीमेंटनि मोनसे दोहौजों बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव पलिटिकली गोबां रोखोमनि गोबां डायलग मारिनाय जों नुनो मोनदों आरो बै डायलग्सफोरनि गेजेराव मोनसे सोमोनांथावना डायलग्सखौ जों नुनो मोनदोंमोन मानगोनां प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय। नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन, बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय, गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय। उदां जादों नामा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनैसिमबो मानगोनां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव दङ। नाथाय बेफोरबायदि माखासे नंखाय बाथ्राखौ बुंनानै जानो हागौ मानगोनां प्रमद बर' बिथां बा बिथांमोननि माखासे पलिटिकल टीमफोरा गावबा गावनि पलिटिकल क्रेडिटखौ लानो नाजादोंमोन आरो गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोर बिटिआर पिस एग्रीमेंटनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ थिनानै दोननाय समनि गेजेराव आखरे आखरे जुदि पालन खालामना होआब्ला, पालन खालामजायाब्ला, मावफुंनानै होआब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनानै थैहैगोननि बाथ्रा। आरो मोस्ट इम्परटेन्टलि मोनसे बाथ्राया जाहैबाय मा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, बे बिटिआर पिस एग्रीमेंटनि एमअएसनि हेडिं लाइनाव comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam बेबायदि लिरना लाबोना बा लिरनानै लाबोनायखौ जों दिनै नुनो मोनदों। बेनि ओंथिया बेखौनो फोरमायदों, जोंनि बर' बिमा रावजों जों जुदि मिथिनानै लानो थाङोब्ला जे बे आसाम स्टेटआ जाखिनि मेप बाउन्डारिफोरखौ लानानै स्टेट महर मोनदों, बे दाजानानै दोनखानाय आसाम स्टेटनि मेप बाउन्डारिफोरखौ जों जेबो एसेबो खहा खालामालासे बे आसाम स्टेटआवनो गोरोबनानै रायजो जानानै थानोसै, बेफोरबायदि गोबां रोखोमनि माखासे बाथ्राफोरखौ बेवहाय बेरखांनाय नुनो मोनदों। अब्ला जों बर' माहारिया बे 35 बोसोर सिगां 33-34 बोसोर सिगाङावहाय मानि थाखाय सोमावसारबोदोंमोन? बे आसाम स्टेटआव बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिजों फिन गोरोबनानै जोंनि बर' माहारिखौ दैदेनलांनो थाखाय सोमावसारदोंमोन नामा? ना जों बर' माहारिनि बर' फिसाफोरनि सोमावसारनाया माबेबा मोनसे थांखिखौ मोननो थाखाय जों सोमावसारदोंमोन? थांखिया जोंना मोनसेयानो, मोनसे थांखिखौ मोननो थाखाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै दावहा नांदोंमोन, स्ट्रागल खालामदोंमन, राजा लामा जथेदोंमोन आरो बे थांखिखौ होसोनो थांनायावनो गोबां बिमा माहारिफोरा जिनाहारि खालामजादों, जिनाहारि खालामजानानै सिथार जादों। गोबां जोंनि बर' फिसाफोरा फेक इनकाउन्टाराव गावथार जादों, सिथार जादों, दानथार जादों। दिनै बर'नि गोथां जारिमिनाव रोखा रोखा फोरमान दं, 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा बर' माहारिखौ उदांस्रि खालामनो थांनाय, बै आन्दलन खालामनो थांनाय समावनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों जिउ खोमाजानांनाय। 20,000निबो बांसिन बर' फिसाफोरा बर' माहारिखौ उदांस्रि खालामनो थांनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय। आरो बेनि गेजेराव 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि गोजां बोथोरनि हरनै सम 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि,
बे भुमगा गामिनि 53 जोननिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनि जिनाहारि खालामो आरो बै जिनाहारि खालामजाग्राफोरनिफ्राय देरफुनाय उन्दै उन्दै बैसोनि 12 बोसोर 13 बोसोरनिबो हिनजावसा गथ'फोरबो दंमोन। दिनै जों बर' माहारिया जाय हारिजों एसेबां इनाय अनागारि अयथासार खालामजादों बै हारिजोंनो पलिटिकेलि नन पलिटिकेलि दिनैसिमबो नासयजानाय गादब जानायाव जों थानो गोनां बायध' जानानै फैदों। बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जों बर'नि जेसेबांखिनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ बै लिडार्स दैदेनगिरिफोरनिफ्राय माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि माखासे स्वार्थनि थाखाय बै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि डार्टि माखासे दैदेनगिरिफोरजों माखासे गाज्रि सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनानै गावबा गावनि बेसेनखौ बिसोरो आन्दोआव लाबाय थादों। दिनै जों बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनै फोजाखांलांदों जे जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै जों जुदि गायसंना गालांनांगौब्ला आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों जेरैखि जाया सोरजिनानै लाबोनो हानांगोन आरो बे थांखिखौ जोङो सोरजिनांगौब्ला गणतान्त्रिक लामायाव गसंनानै जों माबोरैहाय आन्दोलन खालामलांनांगौ आरो बे गणतान्त्रिक लामानि गेजेरजों जोंनि बर' माहारिया माबोरैहाय जोंनि बे आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों सोरजिनानै लाबोनांगौ बे लामाखौबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाखौ दिनै आसि थुनाय दिनै फोरोंनानै गालांबाय आरो दिनैसिमबो बड'फानि गोथार सानस्रि सोदोमस्रिया जोंनि बर' माहारिनि बिखायाव गोथां जानानै दङ आरो जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै बड'फानि गोथार सानस्रि सोदोमस्रिया गोथां जानानै थाबाय थागोन। जोंनि बर'नि थांखिया मोनसे बे थांखिजोंनो बे थांखिनि बिखायावनो गोबां लिडार्सफोरा जोनोम जादोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्राया नैबेसो जाय थांखिनि बिखायाव बै हाजार बर' लिडार्स दैदेनगिरिफ्रा जोनोम जादोंमोन बै लिडार्स दैदेनगिरिफोरनिफ्राय माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरनि गोसोआ सैथो नङा लोरबां गोसोनि गावनिखौल' मोनबानो गोजोननानै थाग्रा। दिनै जों बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव दैदेननाय गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय हाबाफारिया थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बहाबा गोमानानै थाबाय आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो बे गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ बहाबा दोननानै बहाबा खोमानानै दिनै सोरबायदि बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव गावबा गावनि पलिटिकेल सुबिदाफोरखौ लाफैदों बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना गावबा गावनि मेगनजोंनो दिनै नुदों आरो फोरमानबो मोनदों आरो बै माखासे लिडार्सफोरनिफ्राय माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो थाखाय पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों गोबां रोखोमनि गोबां जाथावथारि बाथ्रा बुंनानै जोंनि सिगाङाव फोस्रावनाय आरो बैसोरनि माखासे जाथावथारि बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना दिनै खोनासंनानै हजम खालामनानै थानो गोनां बायध' जानानै फैदों। दिनै जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा जेरैबायदि खाराव माराव अबस्था दिनैसिमबो बे अबस्थायावनो दङ। दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा दिनै गावनि हायावनो गावनि सिथ्लायावनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों सिथार जायो जिनहारि खालामजायो आरो बेराफारसेथिं बर'नि बै माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' फिसा सिथार जानायखौ लानानै जिनाहारि खालामजानायखौ लानानै गावबा गावनि क्रेडिटखौ लानो थाखायसो आबां जाबां गनायजाथावै बाथ्राफोरखौ बुंनानै गावजों गावनि गेजेराव दान्थे बिदिन्थे खालामलायनानै जोंनि सिगाङाव फोस्रावबाय थानाय एसेबांथो जुदि हारि अनफावरि लिडार्स दैदेनगिरिमोनब्ला एसेबांथो जुदि इन फिउचार फैबाय थानाय समाव जोंनि बर' माहारिनि इयुनखौ लानानै एसेब्लाबो स्ट्रं साननो गोरों लिडार्स दैदेनगिरिमोनब्ला जोंनि बर' माहारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि बै जारिमिननि बाथ्राफोरखौ लायै गावनि पलिटिकेल क्रेडिटखौ लानानै बाथ्रा बुंनाय नङामोन बै सानैसो माखासे बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा। आरो जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेल एनजयमेन्टखौ लाबाय दङ जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि हायाव दखल खालामनानै बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि एनजयमेन्टखौ मोनबाय दङ बै दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ जोंनि बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि भट बेंक महरै इउज खालामलांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव बिसोरखौ खर' फेदेरनानै भट बेंक महरै
बरायबाय थायोब्ला खुलुमबाय थायोब्ला ओरैबायदि मोनसे गोथौ हाखराव जों गाब्र'नो थांगोन आरो बेखौ भुगिनांगोन जों बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना जेब्ला जोंनि बर' हारिया माबा मोनसे नन ट्राइबेल गुबुन हारिजों दानलाय सुलाय जानांगौ जानानै फैयो हारिखौ रैखाथि होनो थाखाय बै समाव रावबो बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरजों हेफाजाब होनो गसंथाफैया रायजो राजाफोरजों आखायाव सेखाजों रुवा लानानै बिसोर गसंथाफैया गावसोरनि लुथिनानै जाख्ल'नानै आरजिनाय बै एसि रुम सिङाव जनानै बिसोरो टिभि रिमट लानानै टिभि सुनानै निउस नायबाय थायो साबैसे बर' सिथार जाखो साबैसे बंखिया मा जाखो गंबैसे बर'नि न' साव जाखो मा जाखो थासारिया बबे गामियाव मा जादों बबे डिस्ट्रिक्टआव मा जादों बेबायदि माखासे निउसफोरखौ बिसोरो गावसोरनि बै एसि रुम सिङाव थानानै खौरां लाबाय थायो नाथाय गावसोरखोदि पलिटिकेल प्लेटफर्माव बे बर' रायजो राजा आफा बिदा फंबाय मोननानै गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै देरहासार होहरदों जाहाथे माबेबा समाव रायजो राजाफोरा अलखदाव गोग्लैयोबा माखासे पलिटिकेल पावारखौ माने मोनगोन बा हेफाजाब मोनगोनखौ साननानै मिजिं थिनानै थायो बै रायजो राजानि अलखदनि समावबो माखासे पलिटिकेल लिडार्सफोरा माखासे पलिटिकेल दैदेनगिरिफोरा बै जोंनि बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ बिसोरो हेफाजाब होनो हाया अब्ला बै माखासे हेफाजाब होनो हायै बर'नि पलिटिकेल लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जोंनो मानो नांगौ मानि गोनांथि मा दरखार दङ दिनै बावैसो सान सिगाङावहाय जोंनि बे सिकनाझार हाजोआव बे जिथु सानथालिफोरा हाग्रा दानस्रांनानै हा दखल खालामदों बिस्रा मा राइट्स दं बिस्रा जेबो राइट्स गैया हाग्रा दानस्रांनानै थानो हानायनि जों बर'फ्रा जों ट्राइबेलफोरासो राइट्स दङ जोंनि हायाव बे सानथालि मानसिफोरा जे हाग्रा दानस्रांना थादों बेखौ इभिक्सन खालामदों मोजांनि बाथ्रा गभर्नमेन्टआ खालामदों नाथाय बे जालांनाय माखासे जाथायफोरखौ लानानै परिबर्तन गोजोन सान्थिनि बाथ्रा बुंनानै पलिटिकेल क्रेडिट लानो नाजाब्ला जानाय नङा इभिक्सनखौ खालामखानांगोन आरो फैबाय थानाय समाव इभिक्सनखौ खालामनो थांगासिनो दङ आरो खालामनो थाखाय जों बयबो प्रेसार होनांगोन मिथिबाय नङाब्ला जोंनि हायाव दखल खालामनानै थाग्रा बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों जायखिजाया समनि फाखनाव जोङो गाब्र'नो गोनां जानानै फैबाय थागोन दिनैसिमबो जोंनि बिमा माहारिया सेफटि गैयालै गावनि जायगायावनो मोनाबिलि समाव बाजार खालामनानै न' फारसे थांफिनो गिनो गोनां मोनसे थासारियाव थायो बेफोरबायदि गोबां एरियाफोर दङ दिनै जों बर' हारिनि बर' फिसाफ्रा गावनि हायावनो दिनै लामायाव ओंखारनो गिलुं गिलुं मोनोब्ला बे गुबुन हारिखौ लानानै अब्ला दिनै बै हारिखौ दि जोंनि बिखायाव फज'ना लाबाय थानांगौनि मा दरखार दं जोंनि हायाव दखल खालामना थानाय माने जोंनि बिखायाव बिसोरो आथिं होनानै दोनबाय दं गथिखे बिसोरखौ मानो नायबाय थानांगौ सिदा इभेक्सन खालामनानै होखारहरजोबनांगौ सिदा बाथ्राखा नोंगौ मान गोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि